फाइनालि जायनि थाखाय जोंखौ लेंहरदोंमोन नैबेखौ फुल भिडिअ फैगासिनो दङ। बेनि सिगां गुवाहाटि गोमखांहोदों बर' माखासे सिख्लाफोरा नैबेखौ नायग्रो ओमफ्राय फैगासिनो।
फाइनालि जायनि थाखाय जोंखौ लेंहरदोंमोन जायखौ दिन्थिनो आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि दरखं बा लांगोना मोखाङाव नैबेखौ बिल्ड खालामदों गोदानै गोदोनि बायखोन्दा नेरसोन ना बेखौहाय दा बेखौ नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय मेन लामा ओरैहाय थाबाय साइडजों बे आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लि आसाम आयेन आफादनि मेन गेटआवहाय बे मानसिफोर फट' लानो सरि आखायानो नाङासै आंना जुमाव बायखोन्दा नेरसोन बिश्वजित दैमारि सारनि दैदेननाय समाव बे जाबाय आरो